हेलौ लोगोफोर आं बेवहाय खुसेंग्रा जावाखै लोगोफोर इंगुर जावाखै खुसेंग्रा जावाखै आं बेवहाय गय गायनोसो हाखर जावदों माने हाया बाला टाइपनि दै बेवहाय बालानि बाला गोथांथारनि माने सायाव एसे गोरान जायो नालाय हाया दा सिङावबा एसे गिसि थायो नालाय बेवहाय जोङो गयखौ एसे गिदिर देरहोखानानै जों एसे गोथौआव गायनांगौ आरो माने खरां जाब्लाबो फैया आरो लामाथा लोगोफोर बेबायदि नै हाखरखौ गोथौ जावनांगौ जेबो जाथ'वाखै बियो जावगासिनोसो नै बे हाया बाला गोथांथार माने आं बेवहाय 1.5 फुटसो गोथौआव गायगोन आरो माने खरां जाबाबो दैनि खनसेजों जावलायलायनांदों नै गोथौ जाबाय हाखरा दा नै बेवहाय दैबो हाबा नालाय ओमफ्राय हाया एकदम बालि गोथांथार नै लोगोआव नायनो हागोन नै बाला अब्लाबो माखासे आंनि बिथिं गायदों नै माने गय फुलिखौनो नुवा जालायबाय नै लोगोफोर नाय बेवहाय नै बिराद गोथौसिन बियो नै बेबायदि आरो माने फुलिया एसे गिदिर गिदिर जानांगौ ओमफ्राय गोथौ सिङावहाय गायनांगौ आरो ओमफ्राय थैया जेने फोथांबावनो हाबाथाय माने मोजां जायो आरो आंनाबो एसे माखासे दङ बैथिं गय बे एखे लेभेलनि हायानो माने बाला गोथाङानोमोन आं बैफोरखौ गासैखौबो सिङाव बिदि 1.5 फुट 1 फुट गोथौआव बिदि फबना गायदों आरो जेबो माने इफेक्ट जायाखै आरो दायो मोजां प्रडाक्सन होहांबाय खरां बोथोरावबो राना बियो बिदिनो नालाय आंना गया नै लोगोफोर हाखरा दायो नैबिदि जाबाय नै आं हाबनायनो र' लोगोफोर नाय नै थिग नै माने जानजिनि एसे गाहायसिम जाबाय बेसेबां गोथौ जावबाय आरो आं हाखरखौ दायो लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो बेवहाय माने हायाथ' पुरा नैबेबायदि बाला गोथां नालाय नै बेबायदि नै पुरा माने बाला गोथां आरो गोजा साइसनि आरो एसे जारें-रें जास्रें-स्रें ओमफ्राय जों बेवहाय सिङावथ' बाला जाबाय नालाय ओमफ्राय जोङो नैबे सायावनि एसे हा मोजांखौ होनांगोन आरो बेवहाय सिङाव बिदिनो साइडनि एसे नैबे मोजां हाफोरखौ एसे सिङाव बाला गोथाङाव हरदो आरो माने एसे हासार गोनां हाखौ होनांगोन आरो बेफोरबायदि हरबाय बास दायो बे जाबाय ओमफ्राय दायो जोङो फुलिखौ होसिगोन आरो थिग फुलिखौ एसे गिदिर गिदिर देरहोना गायनांगौथाय लोगोफोर नैबे जुदि एसे गोथौ गायोब्ला फिसा फिसाखौ गायनाङा नैबे एसे फिसा माने बांद्राय गिदिरबो नङा फिसाद्रायबो नङा एसे मिडियाम साइसनिखौ लाबोबाय आरो आं दा जोङो बेखौ नैबिदि हरनांगौ आरो नै माने गय फांसेया गय फुलि फिसाया थोरोबजोबनाय बायदिसो आरो जों बेखौ माने खनसेनो बर्ति माने हाजों समान फबना लानाङा बै सिङावनि रोदाखौ आन्था फबनांगौ जोङो सिङाव हा थायोना नैबे हा आरो रोदाखौ एसे फबनांगौ आरो ओमफ्राय जोङो बेवहाय हाखौ फुल होजोबनाङा आरो नङाबा गरम जानाय दंफां थैगोन दायो होनोसै जोङो हाखौ फबनायावहाय हा मोजांखौ होनांगौ आरो माने बाला हाखौ होनाङा एसे मोजां हाखौ नागिरनानै हो आरो नै बिदि हाखौ होखांनानै जोङो बेखौ खोब मोजाङै दोसोनांगौ दै बे जिङावहाय मोजां दोसोनांगौ आरो नङाबा लुज जायोबा हायाव बारफोर हाबनानै दंफां थैनो नागिरो जिङावहाय मोजां दोसोनांगौ आरो बेबायदिनो ओमफ्राय हाखौ हले लोगोफोर फुल होजोबनाङा दै बे रोदाखौ लफबनांगौ बेखौ बेबायदिनो हाखरैनो थानो हो माने बेवहाय हाग्रा बिलाइलु बिलाइला नै बियो जाबाय दोसोखांबाय बेखौ नै बिस्टेट होनांगौ आरो माने हाखौ सिङाव भर्ति होनाङा नै बेसेबां होनांगौ आरो नै बे जाबाय बियो ओमफ्राय बे जोबखांबा जों नैबे साइडनि हाखौ एसे बोनांगौ आरो थारमाने अखा फैबा बे नङाबा बेवहाय थांजोबगोन ना बेखौ जों एसे साइडआव खालामनांगौ आरो बेखौ सादो अखा गिदिर फैयोबा लोगोफोर साफा हाखराव भर्ति जाहैगोन नङाबा दंफाङा फबलाजोबगोन गय दंफाङा बास जोब्बाय दायो गायखांबाय आं दायो गयखौहाय
बेबायदि गायनांगौ दे लोगोफोर सोरबाबो जुदि मिथियाबा आरो हा एसे जेनेबा दैबो हाबा एसे खरां टाइपनि हाया ओमफ्राय माने गय गायबाबो जेनेबा रानबाय थायो बेबायदि जुदि सोरहाबाफोर जुदि दङब्ला एसे जोङो गयखौ सिङाव गायो आरो गोथौआवहाय 1 फुट बा 1.5 फुट गोथौआव गायो आरो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो मिथिगोन आं थारमाने खुद प्रमान मोननायखाय आं खोन्थादों आरो लोगोफोर शेयार खालामदों लोगोफोर आंनि नैबेथिं ससे गय बारिखौ देखायनो आंनिया बेनो गया माने बिराद गोरान दै बेवहाय हाया थारमाने बाला साइडआवहाय ओरैनोलाय जेनेबा हाखौ जेनेबा हाग्रा रज'नायखाय एसे माबा नुगोन जेनेबा गय गायबाय नालाय जेनेबा गय दायो गोजौ गोजौ जाबाय गिदिर गिदिर जाबाय दहाय बिथिं गायनायनि बे एखे माने सिटआवनो बियो माने बेवहाय आं गयखौ बेखौ गोथौ गोथौ गायनायमोन माने हान्थुनि एसे गोजौ बेफोरबायदि गोथौ गोथौ फबनानै गायनायमोन आरो आं माने अखा फैयाबाबो जेबो प्रब्लेम जानायखौ मोनाखै आरो आं माने एसेबां रानाखै आरो माने दै हिरि गैयाबाबो राननो नागिरा आरो माने साहा बागान जिं जिङावनो गायदों बेखौ बाउन्डारि बे माथावरि जिं जिङावनो गायदों बेफोरबायदि माने ओमफ्राय सा गेजेरावबो फांफांनै बिदिनो सोदों खोब मोजां जायो दै लोगोफोर खोब मोजां जायो नैबिदि सा गेजेरावबो माने गेसेङै होदों आं माने फांफा फांनै 15 बाय 20 बेफोरबायदि गोजान गोजानाव डिसटेन्सआवहाय होदों आरो आं गयखौ सा गेजेरावबो माने थाबा थाबायसै थायाबा थायासै आरो जोंहा गायना दोन्दों आरो लोगोफोर भिडिअखौ दोननोसै बेयावनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो लोगोफोर आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर बिदिनो मोजां मोजां भिडिअफोरखौ आं बिदिनो लांबाय थागोन लोगोफोर दोननोसै बेयावनो भिडिअखौ नेक्स्टआव लोगो मोनसिगोनलाय